NDB नि जेंना होननानै बुंब्लाथ' जेबो जेंना गैया जास्ट रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननांगौ दङ बेखौ मोनजोबनाय जायाखै बे स्क्रुटिनि जागासिनो दङ बेनिफ्राय जोंना एक्स ग्रेसिया मुंख्लंफोरनि न'खरनि थाखाय जा जोङो 5 लाख करै एक्स ग्रेसिया मोननांगौ दङ बेबो नै रेडि जाखाबाय बेखौ बावैसोनो दा डेट डिक्लेरेसननि खोन्थाल' दंसै बिआर फेरेंगा सार आरो शिफ्ट जानो मोनदों दिनै सोरबाया EM सोरबाया डिपुटि शिफ्ट जानो मोनदों नाथाय जोंनि मुंख्लंफोरनि फिसायनि जिउ दान होनाया ओरैनो थै होनाया ओरैनो नङामोन किन्तु जों आसा खालामदोंमोन जों दिनै बुंना सानदोंमोन किन्तु नोंसोरखौ बिसास खालामनानै जों दिनै 2 बोसोर 3 बोसोर नेबोदोंमोन जोंनि NDBफ्रानो जेनेबा एकर्ड खालामबाय हिसाबै सुक्ति खालामबाय हिसाबै बेसेबां जों फोरोंनाय लिरनाय जोंनि गोसोआव दङ जों दिनैसिमबो मुंख्लंनि जेबो मोनथाय मोनाखै आरो जोंनि फिसायफोरनि जिउ जारिमिन दुखु दाहाखौ जोंनि गोसोआवसो दं जों दिनै मुंख्लंनि बिसि जानानै जोंसो मिथिगौ बे मैखोम दैमारि बिथाङा नैबे बोहैथि दाननि आगस्ट दाननि 19 खालार खालि जोबथेसालिनि आलासि जानो थांगासिनो दङ दा आङो बिथांनि लिरनायखौ आङो फरायग्रोनि ओरैबायदि लिरदों बिथाङा मा खालामनो लोगोफोर जा जाबाय आंबो दा नखर संसार जाबाय नाथाय दा नैबे कागजाव 6 इयारनि उनाव नन भेलेबल एरेस्ट वारेन्ट जाना फैबाय दा आं मा खालामनो ना आखायाव दं आंहा रां रुफा ना मोनदों आं रिहेबिलिटेसन दिनै जोंखौ नायसनग्रा सोर दंबावो सानदोंमोन आं दिन हाजिरा मावना जानानै गंसे गोजोन सनानि नखर दालांनो नाथाय गासैबो फैमाल आंनि जिउआव दा दुखुनिल' मोदै सोरगिदिं गोसोम जोमैजों साग्लोबजानाय आं दिनै बैथा गैयै लैथो गेजेरनि दिङा जावारि आरो आंहा सासे हिन्जाव आरो सासे नायल' जाल' सना बायदि फिसाजो दं आंहा दा बिमा बिफा बिदा बिनानाव बिब' रावबो आंगो होननाय गैला आं दा मा खालामनो दा आगस्तनि 19आव न' गोजानि आलासि जानो थांगासिनो दं नाम मैखोम दैमारि डिस्ट्रिक्ट चिरां नुबाय रायजोफोर देरहासार इस्लारि आदा बिथाङा बे मेसेजखौ फरवार्ड खालामदों गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों एन्ड आं नोंथांमोनखौबो खावलायो बिथांनि मेसेजखौहाय जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बियो जोंनि गेदेमाफोरनिसिम मोनहैयो एन्ड जोंनि एक्स NDB आदामोननि बेबायदि दुखुनि मोनसे जाथायफोरा जाहाथे बिथांमोननिसिम मोनहैयो बिथांमोननिसिम सौग्रुहैयो आरो बिथांमोनाबो एसे देहायाव नांनानै खामानिखौ गोख्रोङै थाबैनो बिथांमोननि रिहेबिलिटेसननि बा एक्स ग्रेसिया मोननो गोनां कम्पेनसेसन मोननो गोनांफोरखौ थाबैनो मावफुंनानै होयो अब्लासो जोङो BTR एग्रिमेन्टखौ थारैनो मोजां एग्रिमेन्ट होननानै गनायना लानो हागोन नङाब्ला बियो मोनसे समाव मोनसे मिनिथावना जाथाय जानानै थालांगोन एन्ड आसा खालामदों गेदेमाफोरा बे खोथाखौ सिरियासलि लागोन एन्ड थाबैनो एक्सन लागोन गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों थाबैनो सावरायगोन आरो बिथांमोननि जि गोलाव पेन्डिं माखासे केसफोर दङ हाइनेस बा नन हाइनेसफोरखौ थाबैनो रिजल्भ खालामनो हागोन जेरै जों नुयो थांनाय BTC एकर्डआव जेब्ला जायोमोन BLTनि केडार्सफोरनि गासैबो केसफोरानो सर्ट आउट जानानै दिनै बिथांमोना मोजां लाइफ स्टाइलाव दङ एन्ड मोजां गाव गावनि
जिउखौ खुंलांनो थाखाय राहा लामा लानानै दिनै सोलिनानै दङ। थ' थिग बेबायदिनो जोंनि NDB बिथांमोनाबो बेबायदिनो मोजां राहा लामा दिहुननानै गाव गावनि जिउखौ खुंलांनो हायो गोजोनै आलो गोजोनै। अब्लासो जोङो BTR एग्रिमेन्टआ थारैनो पिस एग्रिमेन्टमोन होननानै जोङो गनायनानै लानो हागोन। एन्ड खुगाजोंल' पिस होननानै बुङोब्ला जानाय नङा, प्रेक्टिकेलि बे खामानिखौ नोंथांमोना मावफुंनो नाजानांगोन। एन्ड जों रायजो राजाफोराबो जों बेखौ बारे बारे खनले जोङो बुंनानै बिथांमोनखौ खोनासंहोनांगोन जे थारैनो पिस एग्रिमेन्टनि मुङाव दिनै BTR आ जालांबाय, जिहेथु बेनि फिथाइखौ जायनि मुङाव एग्रिमेन्ट जादोंमोन बिथांमोना बे फिथाइखौ मोनो, थाबैनो मोनो। आरो बिथांमोनखौ जेसेबां हायो BTC नि थ्रुयैनो बिथांमोनखौ बबेबा नङा बबेबा मोनसे डिपार्टमेन्टआव एंगेज खालामनानै साख्रि बाख्रि बा बिदिनो रां रुफानि एसे हेल्प होनानै बिथांमोनखौ जिउखौ मोजाङै खुंलांनो थाखाय बेब'स्था खालामनो हायो। बेखिनिखौ खावलायनाय थाबाय। आरो दासान्दि जिबायदि थासारि जागासिनो दङ, जाहाथे इन फिउचार आरो जाबावनांला होननानै आं आसा खालामदों। बिदिनो साफा बेबायदि दुखु मेसेजखौ बेसेबां फोरमायहरनो, आरो खायसेया बेबायदि अपरचुनिटि मोनबाय थाया बुंनो साहस जायाखै। आसा खालामदों, नेनानै थादों बिथांमोना जे BTR सुक्तिनि गेजेरजों जोंना माबा मोनसे मोजां जागोन होननानै। स' बिदिनो बुंलायलाया। एन्ड खायफाया बुंदों मोजां बाथ्रा, नाथाय बयबो बेबायदि अपरचुनिटि मोनाखै जानांगौ। स' गोबां दंबावो बेबायदि जेंनाया जों नुवाखै। रियेल लाइफआव जोङो इनभेस्टिगेट खालामबा जोङो बिजिरना नायोब्ला जों नुनो मोनो जे गोबां NDBफोरा बिदिनो सेरखाय बेरखाय आलाय सिलाय जानो गोनां जादों, कर्ट कासारि खारथिंबाय थानो गोनां जादों। स' सोरनिबा आखायाव बेबायदि जिउ खुंलांनो थाखाय राहा लामा गैयिनि जाहोनाव बिथांमोना समाव मोनहैस्लाबाखै। स' बेबायदिनो गोबां प्रब्लेम्सफोर दङ, फिसा प्रब्लेम्सफोर दङ। एन्ड बेयो बुंनो गोनां बाथ्रा, मानोना मोनसे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जुदि बिथांमोनखौ बेबायदि आलाय सिलायै हगारनानै दोनोब्ला जाया। जायहा गिदिर गोलावमोन बिथांमोना दिनै गिदिर पस्टआव दङ। NDBनिनो माखासे सोद्रोमाफोरा, लिडारफोरा दिनै BTRनि सरकारजों दङ आरो ज'यैनो खामानि मावगासिनो दङ। स' नोंथांमोना नोंथांनि केडार्सफोरखौबो एसे नायफिननांगौ। एन्ड बिथांमोननि प्रब्लेम्सफोरखौ, दुखु दाहाफोरखौ बुजिनानै लानांगौ। एन्ड प्रब्लेमफोरखौ सर्ट आउट खालामना होनांगौ। स' जोबोद दुखुनांथाव। स' बेबायदि जाथाया जाहाथे आरो दाजाबाव। M.Batha सारखौबो हमनानै लांबाय। एन्ड स' बेफोरो बहुद, M.Batha साराबो दिनै हमजानानै दङ। आरो सासे सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारि साराबो दिनै जेलावनो थानो गोनां जानानै दङ। आरो नुदों जोङो माखासे बिदिनो फल्स एलिगेसन लाबोनानैहाय कनस्पिरेसि खालामनानैहाय एनकाउन्टार खालामनायखौ नुबोदों। थांनाय 18 सेप्तेम्बर 2021आवबो बेबायदिनो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौबो ULBनि केडार होनानै मोनसे कनस्पिरेसि खालामनानै कल्ड ब्लाडेड एनकाउन्टार खालामनायखौ जों नुनो मोनो। नाथाय बेनि सायाव थार बिजिरनाय जायाखै दासिमबोलागै। एन्ड मानि थाखाय एनकाउन्टार खालाममारदोंमोन, सासपेक्टआवनो बेबायदि सोरखौबा गोथां ओरैनो एनकाउन्टार खालामो नामा, बेफोरखौबो सरकारा प्रेसार होनायमोनब्ला जानो हागौ दिनै जोङो मोजां रिजाल्टखौ मोननो हागौमोन। बयबो गोसो होलायनांगोन। एन्ड सरकारा एसे गोख्रोङै खामानिफोरखौ मावनो थाखाय थिरांथा लानांगोन। अब्लासो जोङो माखासे दुथांफोरनिफ्राय जोङो कनस्पिरेसि खालामनायनिफ्राय बारग'नो हागोन। एन्ड आसा खालामबाय बयबो शेयार खालामगोन बे भिडिअखौ। एन्ड देरहासार इस्लारि आदानि मेसेजखौ फरवार्ड खालाम, जाहाथे बे गेदेमाफोरनिसिम मोनहैयो थाबैनो। आरो दुरान कापआव जि जाथाय जादों, माखासे टिकेट लानो फैनाय सुबुंफोरा गाहामैनो बुजानो गोनां जादों। एन्ड स' बेफोरो एक्सुवेलि सिस्टेमनि फेइलियर जादों, अर्गेनाइजेसननि फेइलियर जादों। स' अर्गेनाइजार्सफोरनि फेइलियर बुंनांगोन। सिस्टेम डिसिप्लिन, लेक अफ डिसिप्लिन जादों बावहाय। बेबायदि टिकेट लानो फैनायावनोब्ला गावनि टिमखौ सापर्ट खालामनो थाखाय टिकेट लानो फैनायाव बेबायदि लावथिजों बुजानो गोनां जायोब्ला बेयो बहुद दुखुनांथाव बाथ्रा। एन्ड मोजां जायाखै बियो। स' आसा खालामदों नेक्स्ट टाइमाव बेबायदि जाया। आरो बेफोरबायदि फिसा खोथायानो थारमाने मोनसे बिराद गाज्रि इमप्रेसन लाबोयो। स' बियो फार्स्ट टाइम जादों, गिबि खेबनि थाखाय दुरान काप जोंनि क'क्राझार साइ स्टेडियामावहाय जायो, जोंनि BTCआव। स' बेयो जोंनि थाखाय बिराद गोग्गाथावना बाथ्रा। नाथाय बेनि गेजेरजोंनो, खेला दुलानि गेजेरजोंनो माखासे समाजनि जेंना जेंसिबो दङ। बेफोरखौबो सरकारा नोजोर होलांबाय थानांगौ। बिदि नङा दे अबेबा मोनसे खामानियाव गब'हाबना थासोनानै फारसेथिं ओरै बावलांनाय, बिदिखौ जानाङा। एन्ड बारा गोलाव खालामला आं भिडिअखौ। एन्ड बेखिनि बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। आरो जोबथारनायाव माबा मोनसे गोरोन्थि जालांबायबा आसा खालामो नोंथांमोना
नोंखौ निमाहा होगोन। गोसोआव जि फैदों बेखौनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। स' एसेनोसै, गोजोन्थों।